morning mama जाखो भगवान good morning नङा आरोना दिना bad morning सो मानो होनोबा जि मैया लामासो नुलांबाय दंमोन र'डआव थांनायाव जिबो माखासे जि गोबांमोन ओमफ्राय जोंहानि जेथि लोङानावबो बुथाराखै देसं मासे दंमोन इखौ एग्लुंजोबना फैदो आरोना होना हरदो ओमफ्राय दिनै न'आवनो जाफैबाय आरोना आरो लोगोफोरनावबो खोनाबाय दंखायोमोन मानै माथाम हाबलायनाय न' सिङावनो ओमफ्राय दिनै आरो जोंहानावनो जाबाय आरोना नायदो जिबुआनो ओंखारलायबाय गाइस गिखौसो जि गोजाना दंखायो जिबु ओंखारबाय दङ नुखादो इ मोजाङै माबा जायाखै जेरावबो ओंखारबाय दं जिबुआनो जायनावबो मैया जि खोनादोंमोन ओंखारनाय आरो लामा जि नुलांदोंमोन र'ड थांनायाव ओमफ्राय दिनै न'आवनो नुफैबाय मोजाङै था गाइसमोन आलाय सिलाय जाजोब्बाय आरो खस्था माखाबो लोगोफोर नोंथांमोनाबो मोजाङै था जानला मोनला थालाबायनाङा आरो जानला मोनला हाग्राफ्राव ओंखारलाबायनाङा मानो होनोबा जिबौनि दिन जादों खोमा माने ओंखारबायानो दं आरो खोनाबायानो दं जेरावबो स' मोजाङै था गाइसमोन बाय बाय